खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। BPFआनो बड'लेण्डआव बयनिख्रुइबो गोरासिन राजखान्थियारि पार्टी। BPFआनो थांनाय 2020 मायथाइयाव जानाय BTCनि इलेक्शनाव बांसिन मासि देरहादोंमोन, जेराव UPPL, BJP, GSP, AGP मोनब्रै हानजाजों लोगो जानानै गेलेदोंमोनब्लाबो, नाथाय बिथांमोनहा BPFनिफ्राय बांसिन मोननो हायाखै। बेनिखायनो दायो बड'लेण्डआव BPFआनो बयनिख्रुइबो गोरासिन राजखान्थियारि दोलो होननानै बुंथिनानै होदों। आथिखाल BPFनि क'क्राझार लकसभा बियाबनि MP बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो आरो 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिया सिगाङाव आरो माखासे सानल' दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनायाव नांथाबनानै दङ, जेराव बेबायदिनो बिजाथि फोजावजानाय बिजाथिफोराबो गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव दावबायहैनानै रायजो राजाफोरनि खाथियाव साफिहैनायखौबो नुनो मोन्दों। बेबायदिनो मैयाबो BPF राजखान्थि दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा क'क्राझाराव थानाय मोनसे मुसलमान हारिनि मस्जिदाव थांनानै आर'ज गाबहैनाय जायो, जेराव बिथाङा रायजो राजाफोरजों लोगो रायज्लायहैफानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दायो BTCआव बेबायदि गोजोन खौसेथि फैबाय, जेराव मस्जिदब्लाबो बेयाव गोबां हिन्दु आरो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोराबो आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। थारैनो बेखौ नायोबोला BTCआव दायो जोबोद गोजोनै दं आरो बेखौ अरायसमनि लाखिलांबाय थानांगौनि थाखाय BPFआ जेब्लाबो खामानि मावबाय थागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बे हाबाफारियावनो बाहागो लाफानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौबो बुंथिदों। थारैनो GSPनि दैदेनगिरि हिरा सरनिया दायो गोबांबार रायजो राजाफोरखौ थगायनानै नैथि खेबनि थाखाय MP जादोंमोनब्लाबो, नाथाय बेनि दोहौआ दायो जेबो गैलिया, मानोना हिरा सरनिया बिथाङा गेसाव थाइजौ बायदि, मानोना थाइजौ गेसावखौ खेबनैल' फानगोन, थामथि बाराव बिथांनि थाइजौ गेसावखौ माब्लाबाबो फाननो हाया होननानै बिथाङा बुंथिदों। फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनो थांखिजों बायदि मेल मिटिं लाबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय सिडली, चिरां, काजलगावआव मैया मोनसे NDA एलायन्सनि मोनसे स्टेरिं कमिटिनि अफिसखौ बेखेवनानै होनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबैयै बे अफिसखौ बेखेवनानै होदों दानि क'क्राझार लकसभा बियाबनि NDA जुथाइ राजखान्थि दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो NDAनि गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंहोदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव थारैनो क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय NDA जथाइ दोलोनि राजखान्थि बिजाथि जयन्त बसुमतारीयानो रोखायै देरहागोन होननानैबो बे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार रायजो राजाफोरा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो NDA एलायन्सनि गोबांथार सोद्रोमा एबा सापर्टार बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै रंजा बाजा खालामनानै स्टेरिं कमिटिखौ बेखेवनानै होनायाव हेफाजाब होफादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार लकसभा बियाबनि MP हिरा सरनिया बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां हिरा सरनिया गावनि ST फोरमानलाइखौ थांनाय माखासे सान सिगाङावनो गोजौ बिजिरसालिनिफ्राय रेहाय मोनखांनायनि उनाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ फोरमायथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां हिरा सरनिया थांनाय मोननै टार्म्सनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबाव MP जानानै थांबाय, नाथाय दायो क'क्राझार लकसभा बियाबाव फिन MP नब कुमार सरनिया ST फोरमानलाइखौ गोजौ बिजिरसालिनिफ्राय
होबथानायखौ रेहाय होखांनायनि उनाव थारैनो बिथाङा एमपि गेलेफिननो थाखाय थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे बाथ्राखौ लानानैनो बिथाङा मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों दि थारैनो जोंनि गेजेराव बेबायदि हारि माहारि आरो धोरोमखौ लानानै जोंनियाव बेबायदि एसटि बासिलायनाय एबा थाखो रानलायनायनि फारागथि गैया। मानोना बेबायदि खालामोब्ला जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा निस्सय गैया जालांगोन। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन सुबुं आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा थारैनो आंनि सायाव हेंथा खालामदोंमोनब्लाबो एबा गोजौ बिजिरसालिफोराव बेबायदिनो केस होदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोनहा मोनसेबो केसआव देरहानो हायाखै। अदेबानि मानगोनां गोजौ बिजिरसालिया गुबुन गुबुन दोलो आरो सोद्रोमाफोरनि केस होनायखौ गैया खालामनानै दायो आंनि एसटि फोरमान बिलाइखौ रेहाय होनाय जाबाय, जायनि थाखाय आङो क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि गेलेनायनि खाबुखौ मोनफिननो हानाय जाबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव आङो क'क्राझार लकसभा बियाबाव फिन देरहानानै एमपि जाफिननो हागोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथां हिराचरनिया बिथांजों जिएसपिनिनो दैदेनगिरि गुबुन गुबुन जिल्ला आरो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो खौरांगिरि मेलाव बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव UN ब्रह्म फरायसालिमानि नब्लाङाव मोनसे जिउ राहा मेला खुंफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि बिटिआरआव दायो सोलोंथाइ बिफानखौ सिगाङाव दोननानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि फरायसुला फरायसुलि आरो लाइमोनफोरनि थाखाय बेबायदि हाबाफारि लाबोबाय थादों। जेराव मैयाबो मोनसे गोनांथार बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बिटिआर सरकारनि बानजायनायाव बे केरियार मेला हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो खौरां बिजोंफोरनि गेजेराव बाहागो लानानै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर सरकारा बेबायदि केरियार मेलाखौ लालांबाय थायोब्ला लाइमोनफोरा जिउआव मोजाङै जाफुंसारनो हागोन आरो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन होननानै बिथाङा थारैनो बुंथिनानै होदों आरो बेबायदि हाबाफारि लानायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम बिथाङा साबायखरबो बावहरनाय जायो होननाबो बुंथिनानै होबावदों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै आर्मि अफिसार आरो CITनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फरायसुला फरायसुलिफोरजों सावरायलायनानै जिउआव माबोरै गावनि थांखिखौ लानांगौ आरो जिउआव माबोरै गावनि जिउखौ दैदेनलांनांगौ बेखौ लानानै गोबांथार मोजां फरायसुला फरायसुलिफोरजों सावरायलायनाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझाराव कंग्रेस दोलोनि मोनसे गेदेरथार धर्ना हाबाफारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे धर्ना हाबाफारियाव गुबैयै बिथांमोना आथिखालाव बिजेपि गभर्नमेन्ट एबा IT डिपार्टमेन्टआ दायो कंग्रेस दोलोनि गुबुन गुबुन सेलनि बेंक एकाउन्टफोरखौ बन्द' खालामनानै होबाय, जेराव कंग्रेस दोलोनि गुबुन गुबुन सेलनिफ्राय सरकारा टेक्सनि नामाव गोबांथार रां बिदों। बे रांफोरखौ कंग्रेस राजखान्थि दोलोआ होनांगौ होननानै बुंथिनानै होदों, जायखौ नोजोर बोनानैनो मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कंग्रेस दोलोनि मावखुलिनि लांगोनायाव बिजेपि राजखान्थि दोलोनि हेंथायै मोनसे खुद्रिसारनाय एबा धर्ना हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे धर्ना हाबाफारियाव गुबैयै कंग्रेस दोलोनि क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि गर्जन मुसाहारि बिथाङा बाहागो लानायखौबो नुनो मोननाय जादों। जाय बाहागो लानायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो बिजेपि राजखान्थि दोलोखौ बेबाराव फेजेननांगौ। दायो बिजेपि राजखान्थि दोलोआ गासै भारतावनो 400थानिबो बांसिन एमपि देरहानो हागोन होननानै बुंथिनानै होदों, जायखौ नोजोर बोनानै दायो कंग्रेस दोलोआ हेंथा खालामदों आरो बेबायदि हेंथा खालामनायनि गुबै जाहोनफोरा थारैनो बिजेपि सरकार थानायनि थाखायनो दायो भारतआ धंस जानो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो दायो आथिखालाव लाइमोनफोरा सासेबो साख्रि बाख्रि मोनाखै, मोनसेबो कम्पानि मोनसेबो इन्डास्ट्रिफोरानो जायाखै, जेराव लाइमोनफोरा खामानि मावनानै जानो
हायोमोन, नाथाय बेबायदि मोनसेबो जायाखिसै होननानैबो बुंथिनानै होबावदों। जायनि जाहोनावनो लाइमोनफोरा दायो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बायदि गाद्रा गुद्रा खामानिफोरखौ मावनानै जाहैनो गोनां जादों होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो क'क्राझार लकसभा बियाबाव दायो कंग्रेस दोलोखौ हेफाजाब होफैनो थाखाय रायजो राजाफोरखौ बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों खावलायहरनायखौबो मिथिनो मोननाय जादों।